गिबियावनो कुबिरालि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांमोननि चेनेल बड' लाइभ 24 बेखौहाय आङो साबायखर बावग्रोनाय जादों। नंगौ दिनै 2026 मायथाइनि 20 जुलाइ जा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थांखि बोसोरफ्रोमबो सामार भेकेसन एबा बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादा क्लास होबाय थानाय जायो। जोङो कुबिरालि दख'रा दुलाराय बर' फरायसा हिसाबै 3 जुलाइ 2026 मायथाइनिफ्राय लायै दिनै 20 जुलाइ 2026 मायथाइयावहाय थुंगेफैनाय जाबाय। जोंनि बे कुबिरालि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादावहाय बे फ्रि कचिं एबा बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादाखौ 1999 मायथाइनिफ्राय दिनै फैयै 2026 मायथाइसिमहालागै रेगुलार लाबोबाय थानाय जादों आरो नैबे बोसोरावहायबो 2026 मायथाइयावहाय बेबायदियैनो देग्लायबो लानाय जादोंमोन। बेबायदियैनो गथ'फोरा क्लास 9 आरो 10निया गोबां स्टुडेन्टफोरानो बाहागो लादोंमोन। बिथांमोनखौबो जोंनि बे जा थांखि बेखौ जाफुंसार खालामहोनायनि थाखाय आरो लोगोसे जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय फोरोंगिरिफोर बिथांमोनखौ आं साफ्रोमखौबो कुबिरालि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थेंक्स एबा साबायखर होगोन। मानो होनबा जोंनि थांखिखौहाय मावफुंनायाव बिथांमोना जोंखौ हेफाजाब होदों।